खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गोजौ सोलोंथायाव मुं थिसननायनि थाखाय सोलोंथाइ बिफाना स्मार्ट पर्टेल बेखेवबाय। जन्मनि राफानि केसखौ नायबिजिरनो जकलाबन्धआव सिबिआइनि टीम। रायजोआव बोसोरनि गिबि दैबाना 21,000निबो बांसिन सुबुंफ्रा सैनांदों। क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्मनि 122थि जोनोम सान फालिदों। हरेन्द्रनाथ मुसाहारिया NEET आनजादाव 720आव 608 नम्बर आवथायनो हादों। बिजनी हास्रावबारियाव सा 1,583 सुबुङा BPF दोलोआव गोदानै हाबदों। गुजरातआव बिपरजय बारहुंखा सा 75,000 सुबुङा रिलिफआव थानांदों। बाक्सानि बारापेटायाव गोब्राब बारहुंखा हान्था मेलायाव हेंथा। आदिबासी रावखौ आसामनि नैथि राव हिसाबै गनायथि होनांगौ बुंदों प्रदीप मुर्मु। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि सोलोंथाइ खोन्दोआव गोदान सरजाबनाय। दर्पण पर्टेलनि उनाव बे खेबाव स्मार्ट पर्टेल बेखेवदों सोलोंथाइ बिफाना। मिथिनो हानाय बायदिब्ला आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुधबारखालि स्मार्ट पर्टेलखौ अफिसियेलि बेखेवबाय। मख'नो गोनांदि आसामनि गासैबो मुलुगसोलोंसालि आरो सोरखारि गनायथि मोननाय गोजौ सोलोंथायारि फसंथानफोराव फरायसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना मिरु सोरखारनि स्मार्ट गभनि सिङाव आसाम स्टेट हायार एडुकेशन एडमिशन पर्टेलखौ बेखेवनाय जादों। बबेखानि स्मार्ट पर्टेल बेखेवनाय हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंथिनाय बायदिब्ला सोलिफु सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो रायजोनि गासैबो गोजौ सोलोंथायारि फसंथानफोराव फरायसाफोरा बे पर्टेलनि जोहै मुं थिसननो हागोन। रायजोनि गोजौ सोलोंथायारि फसंथानफोराव फरायसाफोरनि बिबाङा बोसोरफ्रोमबो बांगासिनो। बेजों लोगोसे सासे फरायसायानो मोनसे समाव गुबुन गुबुन फसंथानफोराव मुं थिसननो थाखाय आर'जलाइ होयो। जाउनाव गुबुन फरायसाफोरा बैफोर फसंथानफोराव मुं थिसननायाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जायो आरो उननि समाव माखासे मासिफोरा लांदां जानानैनो थालाङो। नाथाय बे पर्टेलनि जोहै दानिफ्राय फरायसाफ्रा बेबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। सोलोंथाइ मन्थ्रिया स्मार्ट पर्टेल बेखेवनाय हाबाफारियाव सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि डक्टर ननिगपाल महन्त, हायार एडुकेशन डिपार्टमेन्टनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। रायजोनाङै सोमावग्लुंनाय आरो SI जुनमुनि राफाया लामा जाब्रबथायाव जोबोद सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि नायबिजिरनायनि बिबानखौ सिबिआइआ लाबाय। जुनमुनि राफानि केसखौ सिबिआइआ लानायनि उनावनो दिल्लीनिफ्राय फैनाय सिबिआइनि मोनसे टीमा थांनाय हराव गुवाहाटीआव नुजाथिफैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला IPS लाभली काटारियानि दैदेननायाव दिल्लीनिफ्राय फैनाय सिबिआइनि टीमा गुवाहाटीनि सिबिआइ मावख'आव थांनाय हराव सौफैदों। बेनि उनाव सिबिआइनि सानै इन्सपेक्टरनि दैदेननायाव दिनै फुङावनो जकलाबन्धआव रवाना होयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिबिआइनि टीमा जकलाबन्धआव थांनानै जुनमुनि राफानि गारिया गिख्रंथावै जाब्रबथाय जानाय जायगाखौ नायबिजिरहैदों। जाब्रबथाय जानाय थावनियाव नायबिजिरनायनि उनाव सिबिआइनि टीमा गुवाहाटीआव गिदिंबोफिननायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि सिबिआइनि टीमा गुवाहाटीआव फैनानै जुनमुनि राफानि केसखौ आजावबाय होननानै आसामनि DGP JP सिंहआ मैया खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन। DGPआ फोरमायथिनाय बायदियैनो सिबिआइआ SI जुनमुनि राफानि केसनि सायाव नायबिजिरनायनि खामानिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला SI जुनमुनि राफाजों लोब्बा गोनां गुबुन गुबुन थानायाव रेजिस्टार जानाय मोनब्रै केसखौ सिबिआइआ नायबिजिरगोन। बोसोरनि गिबि दैबानाया रायजोनि माखासे ओनसोलाव जालाखार खालामदों। बोथोरनि सोमोनांथावै दुंखावनाय समावनो लान्थ्रियै अखा हानायनि जुनै रायजोनि माखासे ओनसोलाव दैबाना लोमसावनानै सरासनस्रा रायजो राजाफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बोसोरनि गिबि दैबानाया रायजोनि मोन 6 जिल्लायाव गोहोम गोग्लैदों।
आरो बे मोनब्रै जिल्लानि 21,000निबो बांसिन सरासनस्रा रायजो राजाफोरा अलखद थासारिजों सैनांदों। बेनि गेजेरावनो सा 2,448 उद्देसाफोर दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला धेमाजि आरो लखिमपुर जिल्लायाव दैबानानि थासारिया खैफोद गोनांसिन। बे मोननै जिल्लायाव मोन 19 गामिफोरजों लोगोसे 13.5 हेक्टर आबाद फोथारा दै सिङाव गोदोनानै दङ। बबेखानि सिंग्रा दैमानि दै उसिफावनायाव मोनबा माथावरिफोरा बायफ्लंनायजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायाव गासै मोनद' लामाफोरा खहा जादों होननानै ASDMAनि सुलुङाव फोरमायदों। लखिमपुर धेमाजिनि अनगायैबो दरं, बिश्वनाथ, काछार, कामरुप मेट्र' आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो दैबाना लोमसावनायनि बागै खौरां मोननो हादों। बेनि गेजेरावनो फैबाय थानाय 5 सानाव आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलाव अखा हागोननि इसारा होदों बोथोर बिगियाना। बोथोर बिगियाना इसारा होनाय बायदियै लान्थ्रियै 5 सान अखा हायोब्ला आसामनि दैमा दैसाफोरा रुगुं उसिफावनानै रायजोआव दैबाना लोमसावहोनो हागौ होननानै सन्देह खालामदों। क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्मनि 122थि जोनोम सान फालिदों। मख'नो गोनांदि बर' राव, हारिमु, थुनलाइ आरो माहारि दानायजों लोगोसे राजखान्थि फोथाराव मैखोम बिहोमा होलांनाय बारग' मन्त्रि रुपनाथ ब्रह्मनि दिनै 122थि जोनोम सान। क'क्राझार नोगोराव गोदानै लुफुंजानाय प्रगति भवनाव दिनै आलारि बाथि फोजोंनानै रुपनाथ ब्रह्मनि 122थि जोनोम सान फालिदों। रुपनाथ ब्रह्म गोसोखां नोजोर बोआरि कमिटिनि बानजायनायाव क'क्राझाराव फालिदों रुपनाथ ब्रह्मनि 122थि जोनोम सान। मिथिनो हानाय बायदिब्ला बे हाबाफारियाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बिबुंगोरा गबिन्द बर' आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लानानै बिबार बावो। बर' बिजोंजों फरायनानै धेमाजि जिल्लानि डेकाफाम हालामनि फागुन मुसाहारिनि आंगो फिसाज्ला हरेन्द्रनाथ मुसाहारिया NEET आनजादाव 720 नम्बराव 618 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। नेशनेल टेस्टिं एजेन्सिजों खुंफुंजानाय NEET आन्डार ग्रेजुएट 2023 आनजादनि फिथाइखौ थांनाय 13 जुन खालि NTA फोसावनानै होबाय। बे फोसावना होनायाव धेमाजि जिल्ला डेकाफाम हालामनि थागिबि फागुन मुसाहारि आरो फैसालि मुसाहारिमोननि आंगो फिसाज्ला हरेन्द्रनाथ मुसाहारिया NTA जों खुंफुंजानाय NEET आन्डार ग्रेजुएट 2023 आव 618 लानानै उथ्रिसार जानो हायो। बेखौ नोजोर होनानै बुधबारखालि धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा जयै बरायदों। बे आफादफोरनि गेजेराव खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब रामसियारि, नेहाथारि दानसोरां नार्जारी, मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारी, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी आरो गोबां माहारियारि आफादफोरा थांनानै बरायहैदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोङाव BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै 15 जुन बृहस्पतिबार खालि फुंनि 10 रिंगायाव बिजनी जिल्ला कमिटि BPF दोलोनि आफादगिरि रमाकान्त बसुमतारीनि मासि दैदेननायाव गासै सा 1583 सुबुङा गुबुन गुबुन दोलोखौ एंगारनानै दिनै BPF दोलोआव गोदानै हाबफैदों। 17 नं सुबाइजार ब्लक कमिटिनि बानजायनायाव बे जयनिं हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। गोबां अखा बांखाखौ नेवसिनानैब्लाबो दिनै BPF दोलोआव गोदानै हाबफैदों गासै सा 1583 सुबुङा। बे हाबाफारियाव BPF दोलोनि गाहाय एबा BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि, बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि, मासबाद समस्तिनि MLA चरण बर', बिजनी समस्तिनि बारग' MLA कमल कुमार ब्रह्म, रमिय कुमार ब्रह्म, BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि जुद्ध ब्रह्म, BPF दोलोनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्म, बारग' EM बलराम ब्रह्म, बारग' गोरायुं सन्तला बसुमतारी, BPF लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो गोबां माननि सुबुंफोरा दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गुजरातनि लैथो रुगुङाव थानाय दाब दाब जायगानि सुबुंफोरा बिपरजय अखा आरो बारहांखोनि जाहोनाव रैखा मोननो थाखाय गासै मोन 187 रिलिफ केम्पआव थानांदों।
जाखाव पर्टनिफ्राय NDRF आरो SDRFनि जवानफोरा गासै सा 75,000 सुबुंखौ गावबा गावनि न' नागारहोनानै रैखाथि जायगायाव रिलिफ थाहैनो होदों। मानो होनोब्ला लैथोनि बारहुंखा बिपर्जया जायखिजाया समावनो लैथोनि दैखौ गोब्राबै बुसावफैयोब्ला गोबां खहा जानांनो हागौ। लोगोसे रेल बिफानाबो गासै 100सो हान्थियारि ट्रेन खारनायखौ फैगौ 17 जुनहालागै बन्द खालामथ'दों। गुजरात डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटि डाइरेक्टर मनरमा माहातिया मिथिहोदों दि आथिखालाव 115/125 किल'मिटार गोख्रैथिजों लैथोनि बारहुंखा बिपर्जया गुजरातनि परबन्दन आरो जामनगर आरो खास ओनसोलाव बारफैबाय। बेनि अनगायैबो गोबां रोजा अखा हानायाव सुबुंफोरनि थांनाय फैनायाव जोबोद हेंथा सोमजिदों। अदेबानि दासिमाव रावनिबो जेबो जिउ खहा जानायनि खौरां मोनथ'नाय जायाखै होननानै मिथिहोबावदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दों बारापेटायाव गिदिर बिफांफोरा गुनानै गोग्लैनायनि जाहोनाव हान्थामेला खालामग्राफोरनि थाखाय हेंथा लाबोदों। बाक्सा जिल्लानि बारापेटायाव गोब्राब बारहुंखा आरो गिलु बालु अखाया गोबां खहा लाबोदों। दिनै जायगा लायै जायगा गोबां ओनसोलावनो गोब्राब बारहुंखा बारनायजों गोबां खहा जानो गोनां जादों। सोरांसि समाव फैनाय गोब्राब अखा हानाय आरो बारहुंखानि जाहोनाव बारापेटा हाथिदल ब्लकआव गोबां गिदिर गिदिर बिफाङा गुनानै लामा सामायाव गोग्लैयो। जायनि जाहोनाव मिलन बाजारनिफ्राय बरपेटा रड थांनाय लामाया आबुङै बन्द जानायनि जाहोनाव हान्थामेला खालामग्राफोरा जेंनायाव गोग्लैदों। सोरांसि समनि बार बारनायाव गुबुन गुबुन जायगायावबो बिफां लाइफां बायनानै गोग्लैनायनि जाहोनाव मोब्लिब थाराबो जनानै थेर-बेथेर जायो। गोब्राब बारहुंखानि जाहोनाव आबादथिलि ओनसोलावबो खहा जानायनि आसा दं होननानै बुंदों जायगानि रायजोफोरा। गसाइगावनि कथालगुरियाव 31 नं राजा लामा होबथादों। दिनै फुंनि 10 रिंगासो समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कथालगुरियाव राजा लामा होबथानायजों लोगोसे दुंहाव थासारि सोमजिदों। 31 नं राजा लामा कथालगुरियाव बेनार प्लेकार्ड फेस्टन लानानै होस्रिखावदों आदिबासि हारिनि सिंगल अभियान मुंनि आफादा। आदिबासि हारिया ट्राइबेल गनायथि मोननांगौनि दाबिजों राजा लामा होबथायो सिंगल अभियान आफादा। गोबां गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आदिबासि माहारिनि हौवा हिन्जावफ्रा राजा लामा होबथानानै धरना खालामनायाव गारि मटरनि थांलाय फैलाय खालामनो हायै जाम जानानै थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे थाबैनो आदिबासि माहारिखौ जनजातिकरण खालामना होनो आरो आदिबासि माहारिनि रावखौ थाबैनो आसामनि नैथि राव हिसाबै गनायथि होनांगौ होननानै सोरखारनिसिम मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे दाबिखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय खावलायो सोरखारनिसिम। लोगोसे थाबैनो सोरखारा गासै दाबिफोरखौ मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव गोख्रोंसिन सोमावसारनाया जागोन होननानै हुमखि होबावदों कसुगाव ब्लकनि आफादगिरि प्रदीप कुमार मुर्मुआ। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।